गथ'फोरा आं दिनैहाय खोब गोजोननाय मोनदों दिनैनि दिना खोब गोजोनथाव दिन होननानै आं सानदों जे दिनैहाय रौमारियाव थानाय जे DN लोगोसेनो जोंहा नैबे देवसियाव थानाय जे जोंहा साब अफिस DN नि दा बिथांमोननि अर्गेनाइजआव बिथांमोननि बानजायनायाव जे दिनैहाय दा वर्क फर पिस एन्ड इकुवालिटि मोनसे बिथांमोनहा हाबाफारि लादों बे हाबाफारिखौ जोङो 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPILA गोसो गोरबोजों जों बिथांमोनखौ बरायदों आरो जों मिजिं खालामदों बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि मोनफ्रोमबो ओनसोलाव थानाय जोंनि गुबुन गुबुन हारि माहारिनि जे फैबाय थानाय समाव जों जे मोनसे मोजां समाज मोजां देश मोजां ओनसोल दानायनि जे सिमां नुदों बे सिमांखौ निसय नैबे लामा हान्थिनायनि गेजेरजों जों एसेब्लाबो मोननो हागोन जों बेखौ मिजिं खालामदों आरो जोङो मिजिं खालामदों जे जोङो भारतनि सासे नागरिक हिसाबै भारतनि सासे नोगोरारि हिसाबै जोंहा दिनैहाय गोबां बिथिङाव जावरिखांनाय जोंहा दिनै नांगोन दिनै जोङो बे ओनसोलाव गोबां माखासे समाज बेरेखा हाबाफारिफोर जे एन्टि ड्राग्स बेबादि हाबाफारिफोर जे लांखारनाय जाथाय जे उन्दै बैसोआव हाबा जानाय बायदि बायदि गोबां माखासे एन्टि ससियेल एलिमेन्ट्स बेफोर दिनै जाबाय थादों आरो बे हाबाफारिफोरखौ जोङो लासै लासै जोङो फोजोबनांगौनि थाखाय जोंहा निसय खामानि मावनांगौ दङ आरो जोङो बेनिखायनो जोंहा प्रसासन बिथांमोननिफ्रायबो बा प्रसासन दिगनिफ्रायबो जे बे हाबाफारिखौ मावफुंनायाव निसय जोंहा आवगायबोनांगोन सरकार बिथिंनिफ्रायबो बे हाबाफारिखौ मोजां बिथिङाव दावगालांनांगौनि थाखाय जोंहा खामानि मावनांगौ दं होननानै आं सानदों आं आसा खालामगोन बिथांमोनहा 25 नभेम्बरनिफ्राय जागायनानै 5 डिसेम्बरसिम बे गोलाव मोनसे जे लामा हान्थिनाय बा हान्जा सुरनाय जे हाबाफारि बे हाबाफारिया जाहाथे मोजाङै जोबथों आरो बिथांमोननि थांखिया जाहाथे मोजाङै जाफुंसार जाथों आं बेखौ मिजिं खालामबाय बिथांमोननि NGOल' नङालासे नोंथांमोननि UPPIL दोलोनिफ्रायबो बेफोरबायदि ड्राग्स होबथानाय बायदिसिना हाबाफारिखौ लानाय जादोंमोन जोङो बेखौनो फोरमायनांगोन जे जोंहा 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPILनि बानजायनायाव फैगौ 28 नभेम्बराव जा हाथिसेराव मोनसे एन्टि ड्राग्स एवारनेस केम्पेइन बे हाबाफारिखौ जों लादों आरो जों बे हाबाफारियावबो जोंनि ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरखौ जों बाहाय गोबां आफादनि दैदेनगिरिफोरखौ जोंनि सरकारनि जा मावख'गिरि बिथांमोनखौबो जों बे हाबाफारियाव लेंहरनानै जोङो सिन्था खालामनाय जादों आरो बिनि गेजेरजों जोङो सारा देशआव जोंनि ओनसोलाव जाहाथे मोनसे मोजां मेसेज जोङो होनो हायो जायफोरा दिनैहाय लाइमोनफ्रा बे बिथिङाव दिनै गफबनानै दङ जाहाथे बिथांमोना जाहाथे मोजां सिन्था मोजां साननायनि गेजेरजों जाहाथे गावखौ दाफामफिननाय ओनसोलखौ दाफामफिननाय आरो देशखौ लुखांनायनि थाखाय जाहाथे बयबो आवगायबोगोन आं बेखौ